Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। Good morning everyone, आंना माने टुडे ब्लग YouTube चेनेल हिन्दीनि आङो मोनसे YouTube चेनेल खुलिबावदों नालाय माने ब्लगिं स्टार्ट खालामगोन आङो। बेहाय माने बारा भिडिअ फैबाय थानाय जायाखै आङो माने राइड खालामनो लादों आरोना मट' ब्लगिंनि थाखाय बे चेनेलखौ खुलिदों आङो टुडे ब्लग। बे चेनेला माने दिनै दहाय मोनायाव 9टासोआव दिनै थांनाय हराव 9टासोआव 1K साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय आरोना। बिनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो गोजोननायखौ जासिहरबाय। दा दिनै आङो माने बेनिनो आङो एसे माने फिसा सेलिब्रेसन खालामनो थाखाय आङो केक हानो थाखाय 1Kनि केक लायनो नागिरदों दायो टाउनाव। ओमफ्राय बम सम गावलाबायनोसै नायसै। ओमफ्राय जोंना बेरे फुंजानि खानायाथ' मा जागोनथाय दिनै ओंख्रिया मा जागोन मिथिया नै आइया माबा ना सायगासिनो दङ। बिराद बुरजा ना मोन्दों। नाया नै नोगोद बुरजाखा माबायाव मोन्दों बियो ओरैजाय दुब्लियाव हमना लायबाय थायो माइबारियाव हमना लायनाय बियो। ओमफ्राय नैबेयाव दंबावो नै बिराद बुरजाखा नै दोबसे जाफ्रामखांनो। ओमफ्राय हाम्फेया मा ओंख्रि संथाय नायनांगौ र'। हाम्फेया बांगाल सारि गाननानै माबा ओंख्रि संगासिनो नै। आयौ खामथाबोजोब्बाय साय नाखौ बिदि खामथाबोयोलै। मा ओंख्रि होनदोंमोनलाय खिथाद' गाव संनायखौनो मिथिया। खुमा बिबार अनला ओमफ्राय ना लागाव दिनैथ' आंना खना खनला आमायथु माबा माबि बिबु बिला बुंहैजोबसिगोन खुमा बिबारजों नानो नै खुमा बिबारजों अनला ना खुमा बिबारजों दाउजों मोजांसिन जायो। दा मोनायाव जानोसै खुमा बिबारजों दाउजों ने दाउआथ' दंखायो जोंना। बिबारा जेडिएक्सनाव दङ लाना फैगोन आङो दहाय जासिहरखादों आंनो। जेडिएक्सनाव दङ मेरला दंनो बारियाव लांफै होनना बुंदों दा लायनांगौ र'। होमबा आं दायो लोगोफोर आङो माबा केक लायनो थांग्रोसै केक ओमफ्राय पावार टिलारनि थाव लायनांगौ दङ हालेवनांगौ दं एसे लाना फैग्रोनोसै आङो टाउननिफ्राय। थावखौ दाना हेलमेट गानाबा हरलायबावासो आं थावखौ लाना फैबाय होमबाबो बेलेगनि हेलमेट गाननानै। ओमफ्राय मादै मोनाव दुन्दिया लांफैदों नै दुन्दिया बे मोजां दं बिसिनाव दुन्दिया। ओमफ्राय मुला जोंहाथ' दिनैसो फोनो नागिरदों। लाफायाबो जाबावबायसो माथो जाखांबावबायसो। अमा बेदरजों बरिया जायो बियो दाउफोरजों। दुन्दिया नै इथिंसो गिदिर गिदिर दङ। ए बोरै फुजोबनोसै फुजोबदो। बांद्राय रोजाबा देरख'वाना। लायाबो नै हाया गोराद्राय दा गोबोरखि हासार थिगसे होनो मोननांगौमोन बेहाय। साम'आ बिराद मोजां नै लोगोफोर खाखांबायानो दुन्दियाखौ। मैया माबायाव लायदों नामा किसानपुराव साम'खौ ना बायदों? ए दोनदो दसेनो मेरला जाबाय नै दुन्दिया गोरलैजों बरिया। बेदर गिदिर गिदिर थांबावदोंसो माथो मुलियाबो नै नैबे गुफुर जार बिराद गोजौ जादों। मुला खागासिनो मादैया मुला लाइ खाखांबाय। लाइ दुन्दिया मेरला नै दुन्दियाबो मेरला जाबाय। मुला खानांलादांलै मुलाखौ नांला मुलाखौ
खादो होमबालाय निदलां खारमारबाय दा हनै लाफायालाय हनै लाफाया बारा गैयाना खेबस'नांगौसोब्रा थाङोब्रा आरामसे अमा बेदर हांनाय आरोना माबा बेयाव दुन्दियाबो गोरलै ओमफ्राय सामब्राम होनानै लगायबाय ओमफ्राय नैबेहाय दुन्दिया बाथोन खमा बिबार ओमफ्राय ना जाग्रोना लानोसै आं दायो ओंखामखौ जाग्रोना लानोसै र' ओंखामखौ बरियानो खमा बिबारजों ना बिराद गोथाव जाखादों ओमफ्राय संनाया आरो बेदरा अमा हांनाय टेस्टी लागायबाय ओमफ्रायबो खमा बिबारजों अनलाजों दा मोनायाव ओमफ्राय लकेल दाउजों खमा बिबारजों गाबोनसो दा दाउ दंखायो नै लाय दाउआ नै सिथ्लायावनो दंखायो बे दाउजों जानांगौ दा मोनायाव खमा बिबारखौ गोथाव जादों अमा बेदर जानायनिबा नै अमा बेदर हांनाय जाया नोङो खाथियाव हरबाय थाना दै जायो बुस्थु इस जालायबावानो आं जायो बिदिखौ आं जाखांलायबावबाय नै इसोर दाबो जाखांनायलाय गासिनो बिखुनजो बिहामजो माथो बिखुनजो बिहामजो बिमा फिसायालाय नै दुन्दिया बाथोन मोननानै बांसिन खरदों थांदोसो नोङो खुसियाबो लायबावसो खुसियाबो होदेरदों माबायाव खुसिया मासे मोनदोंमोन बेखौनो खथ' आराम हरदों आंनो माबाया थौजिर बिमा माबाया मोनसे साहा बोथिया आयु होनलायबावसिन माबा नायबा नुसिगोन ना बिखुनजो हरनायखाय होथारदों थाब थाबनो देनानै जानाया बाथोनखौ रावबो मिन्थियाबो जानो हानाय बै जोंहा बिबोनां बरनदानि हिनजावा साहा बोथोरनि नाम माइनाव बुरिना मानसिफोरना सोरनिबा खुरमाबो जालायबावगोनसो दा बारबा अमा बेदरखौ जानो हायासै आं नै जोंहानि खुरमासो दोनजोब्बाय ओमफ्राय दोनहैला थै बेखौ जाबावगौ नामा दंबावखायो आंना सेरसे गाहाम बायनाय बुस्थुखौ बिदि खालामो नोङो बायबावदे नोङो गारहरहाय गारहरदो केकखौ अर्डार होनानै गारबोबाय ओमफ्राय आं बमा लाबोखाबाय आरोना दाहाय गावनो थाखाय माने 1000 साबसक्राइबार कमप्लिट जाबाय नालाय लोगोफोर आंना माने टुडे ब्लग इउटुब चेनेला सापर्ट खालामदो नोंथांमोना दा नै बमा आरियाव ओमफ्राय नैबेहायबो दं ओइ नासि बमा दा गावनोसै थिं बिरखारलायनो गावनांगौ दा मैगं सिलि हालेव नागिरबाय मैगं फोदोंमोन आरो दिनै मा जाजाखो दैफोरालाय नादानो जाला दां मानसिया रोंखाया जामजोब्बाय नै रोङै नङा नै ट्रेड जामजोब्बाय बोला जाजोब्बाय आयो गोदान बानाय माबा थाब नायना होआथ' सोलायाथ' मालायफोरना लाइ लाफा मुला दुन्दिया मोनजाजोबलाय लांबाय जोंहा हनै दाबो लांदां दुन्दिया बाथोन जानानै गुंग्राय सेलेखा गलायलायबाय आंहा
हालौनाय